हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा ITI नि एडमिशना जाबाय नोंथांमोना थिगखौनो खोनादों देग्लाय बोसोरनि नैबे 2022 मायथाइनि जोंहा ITI नि एडमिशना जाबाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना लोगोफोर ITI लानो होननानै साननानै दङमोन नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायोसै आरो बिनिफ्राय नोंथांमोना सोरबा मिथियाबो जानो हागौ नैबे ITI खौ नोंथांमोना क्लास 8 पास जानायनिफ्रायनो लानो हायो क्लास 8 पास जानाय नोंथांमोननि थाखायबो जोंहा माखासे ITI नि कर्स दङ दा बिनिफ्राय मेट्रिक पासनि थाखाय दङ हायार सेकेन्डारि पासनि थाखाय दङ डिग्री फरायनाय गासिबो नोंथांमोना ITI कर्सनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअ'जों पुरा डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों जायफोर नोंथांमोना सिगाङाव ITI लाखांनाय नोंथांमोना निसय बेखौथ' मिथिना मोनखादों जानांगौ एबा मिथिनानै नोंथांमोना मोनखायो जानांगौ केम्पासावनो नोंथांमोननि थाखाय रिक्रुटमेन्टआ फैयो साख्रिनि थाखाय केम्पासावनो नोंथांमोननिसिम माने इन्टारभिउ बायदिसिना लाफैयो आरो दा बेनिखायनो ITI लाखांनायनि उनाव नोंथांमोना जबखौथ' 100% मोनखायो होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा सरकारि साख्रिनि थाखायबो एप्लाइ खालामनो हागोन प्राइभेटआवथ' नोंथांमोना साख्रिखौ मोनखायोआनोसै दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअ'जों पुरा डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों नोंथांमोननि फरायनाया बबे ITI नि थाखाय बेसेबां नांगौ बोरै एप्लाइ खालामनांगौ बहा थांनानै आं बेफोरखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोबगोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो जोंहा बे नटिफिकेशना दाख्लैसो ओंखारना फैदों मेनि 25 तारिखआव ओंखारना फैदों जोंहा साननै जाबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन दा बेवहाय जोंहा एप्लाइनि डेटआबो ओंखारना फैजोबखाबाय जेरै नै 26 तारिख मैयानिफ्राय जोंहा नैबे ITI कर्सनि थाखाय एप्लाइ खालामनाया जाबाय दा बेनिफ्राय एप्लाइनि लास्ट डेटआ जोंहा 11 जुनसिम थागोन जाहैबाय बारा गोबाव नोंथांमोननि समखौ होआखै दा बेनिखायनो गोख्रैनो नोंथांमोना थाबैनो एप्लाइखौ खालामलायबानो जाबाय दा बेनिफ्राय एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना माबायाव थांबानो जाबाय गभर्नमेन्ट नोंथांमोननि खाथिनि गभर्नमेन्ट ITI नि माबायाव थांबानो जाबाय नोंथांमोना इनस्टिट्यूशनाव नोंथांमोना थांबानो जाबाय अब्ला नोंथांमोना माने बेहाय थांनानै भेरिफिकेशन खालामहैनांगौ भेरिफिकेशन खालामनायनि उनावसो मेरिट लिस्टआ ओंखारना फैयो दा बे मेरिट लिस्टआबो जोंहा खैथाबा ओंखारो सेथि मेरिट लिस्ट सेकेन्ड मेरिट लिस्ट बायदि आरो लास्टआव जोंहा स्पट एडमिशन बेबादिबो जाबावोसो दा जिखायानो जायामोन नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय जोंहा मैयानिफ्राय एप्लाइआ जाबाय बिनिफ्राय जुननि 11 तारिखसिम जागोन दा बिनिफ्राय नोंथांमोना खाथिनि ITI गभर्नमेन्टनि ITI खाथियाव ITI सिम नोंथांमोना थांबानो जाबाय नोंथांमोना बेहाय भेरिफिकेशन खालामहैबानो जाबाय डकुमेन्टस गासैखौबो नोंथांमोना लांनानै बिनि उनाव नोंथांमोना मेरिट लिस्टखौ नायनो हागोन दा बेखौ मिथिना मोनबाय नोंथांमोना दा बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम मा ITI कर्सनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानो नांगौ आं बेखौबो खोन्थाहरगोन दा बेनिफ्राय नोंथांमोना बबेयाव ITI दं बबे जायगायाव नोंथांमोननि खाथियाव ITI दङ बेखौ नोंथांमोना नायफैजोबानो जाबाय आं बिनि लिंकखौ भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन जेनेबा नोंथांमोना गावनि खाथिनि जायगानि ITI नोंथांमोना एडमिशनखौ लानो नागिरगोन नङा होमबा जेराव खाथिसिन बेहायनो सुबिदा जागोन थांलाय फैलायनि थाखाय ओरैनोथ' अबसे गभर्नमेन्टआव हस्टेलनिबो फेसिलिटि दङ दा जिखायानो जाया मानो खाथिनि ITI नोंथांमोना लानो सानदोंबा नैबेखौ नायफैबानो जाबाय नोंथांमोननि खाथियाव आरो बबे ITI दङ सरकारि ना प्राइभेट बेखौथ' नोंथांमोना निसय मिथिना मोनखागोन दा जिखायानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनोसै बबे ITI नि थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगौ एप्लाइ खालामनो थाखाय दा नोंथांमोना नुदों जानांगौ नै बेहाय जोंहा गोबां दङ जेरै स्टेनोग्राफार दङ सेक्रेटारि एसिस्टेन्ट फेशन डिजाइन एन्ड टेक्न'लजि डेस्कटप पाब्लिशिं अपारेटर माल्टिमिडिया एनिमेशन एन्ड स्पेशल इफेक्ट्स बायदि जोंहा बे ITI नि जोंहा कर्सनि नाम दङ बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय जायनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया मेट्रिक पास जानाय जानांगौ बेखौ नायजोबबानो जाबाय नोंथांमोना आं बेखौ फरायजोबला दा बिनिफ्राय बोसोरसेनि थाखायल'सो बे जोंहा कर्सआ ITI नि कर्सफोरनि नामखौ नोंथांमोना नायफैबानो जाबाय मेट्रिक पास जानाय जानांगौ बिनि थाखाय दा बिनिफ्राय नैबे जोंहा मोनसे दङ कम्पिउटार अपारेटर एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट होननाय जायनि कर्सआ जोंहा बोसोरसेनि दुरेसना दा बिनिफ्राय बेखौ नोंथांमोना मेट्रिक पास जानायासो एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिक पास जानायनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय दङ जोंहा बड' लेंगुवेज ट्रेन्सक्रिप्शन थ्रेड जायनि थाखाय जोंहा बेहाय 6 मान्थ्सनि जागोन डिउरेसना कर्सनि डिउरेसना मेट्रिक पास जानाय जानांगौ नोंथांमोना बेखौ लानो थाखाय दा बिनिफ्राय जोंहा बेहाय दङ मेकानिक डिजेल फार्म अपारेटर काम मेकानिक प्लास्टिक प्रसेसिं अपारेटर मेकानिक ट्रेक्टर सयल टेस्टिं एन्ड क्रप टेक्निशियान मेकानिक अट' बडि रिपेयार सलार टेक्निशियान इलेक्ट्रिकेल मेकानिक 2 and 3 व्हीलर
बे जाहैबाय जोंहा मेकानिक 2 and 3 व्हीलारनिबो जोंहा बे कर्सफोरनि नाम आरो दा जायखिजाया बबे मोनसेखौ नोंथांमोना नोंनि केरियारनि थाखाय मोजां जागोन बादि सानदों अपरचुनिटि बहा दं बेखौ नोंथांमोना बांसिन नुहुरदों जेनेबा बबे कर्सआव बेखौ नोंथांमोना लाबानो जाबाय गावनि माने गोसो बादि दा बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया मेट्रिक पास जानाय जानांगोन होननानै जोंहा बेहाय लिरनानै होदों बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दा बिनि थाखाय नोंथांमोननि कर्सआ बेसेबां मात्र बोसोरसेनिल' नोंथांमोननि कर्सआ बियो दा बिनिफ्राय जोंहा नैबे दंबावो बोसोरसेनि कर्स आरो प्लास्टिक प्रसेसिं सेक्टर दङ फेब्रिकेशन फिटिं वेल्डिं सेक्टर कन्स्ट्राक्शन एन्ड वुड वर्किं सेक्टर इनफरमेशन टेक्नोलॉजी सेक्टर दा बेफोरनि थाखायबो नोंथांमोना कर्स लानो हागोन ना मेट्रिक पास जानायानो बोसोरसेनि थाखायबो जोंहा बे कर्सआ दा बिनिफ्राय दङ जोंहा पेन्टार जेनेरेल जायनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया क्लास 8 पास जानायानो ITI खौ लानाय नैबे पेन्टारनि थाखाय बोसोरनैनि थाखाय नोंथांमोननि कर्सआ क्लास 8 पास जानानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो मेट्रिक पास जायाखैबाबो जेबो नङा क्लास 8 नोंथां पास बा नोंथाङा एप्लाइ खालामनो हायो दा बिनिफ्राय जोंहा दं बेहाय मेकानिक एग्रिकालचार मेसिनारि जायनि थाखायबो नोंथांमोननि फरायनाया मात्र मेट्रिक पासल' जानाय जानांगौ बे ITI कर्सखौ लानो थाखाय ITI कर्सनि नामा जाहैबाय मेकानिक एग्रिकालचारेल मेसिनारि बोसोरनैनि थाखाय नोंथांमोननि बे कर्सआ दा बिनिफ्राय दङ जोंहा नै बिथिं इलेक्ट्रिशियान मेकानिक मटर भेहिकल ड्राफ्टसमेन मेकानिक फिटार मेसिनिस्ट हार्नार ड्राफ्टसमेन सिभिल सार्भियर इलेक्ट्रनिक्स मेकानिक इन्स्ट्रुमेन्ट मेकानिक दङ रिफ्रिजारेशन एन्ड एयार कन्डिशनार टेक्निशियान इनफरमेशन एन्ड कम्युनिकेशन टेक्नोलॉजी सिस्टेम मेन्टेनेन्स मेकानिक केमिकल प्लान्ट बेफोरनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया क्लास 10 पास जानाय जानांगौ माने मेट्रिक पास जानाय जानांगौ नोंथांमोननि बे कर्सआ बोसोरनैनि थाखाय दा गोबाङानो नोंथांमोना इलेक्ट्रिशियाननि थाखाय लायो मेकानिक मटर भेहिकलनि थाखाय लायो बांसिनानो माने इलेक्ट्रिशियानखौ सायख'नायखौ आं नुनो मोननाय जायो मेकानिक मटर भेहिकल बायदिखौ आं नोंथांमोनखौ सेलेक्ट खालामनायखौ नुनो मोननाय जायो दा बेनिखायनो जोंहा बेहाय एसे माने काट अफ मार्कआ बारा थाङो आरो दा जेखियानो जायामानो नोंनि बे मेट्रिकआव मार्कआ बुरजाबा नोंनो मोनखागोनखौ आसा खालामनो हायो आरो बोसोरनैनि थाखाय नोंथांमोननि कर्सआ वायारमेन दा बे वायारमेननि थाखायबो नोंथांमोननि फरायनाया मात्र क्लास 8 पासल' जानाय जाथारनांगौ बोसोरनैनि थाखाय जोंहा बे कर्सआ दा बे वायारमेननि थाखाय जायफोर ITI लानो सानदों नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय दा बिनिफ्राय जोंहा वेल्डार दङ प्लाम्बार दङ ड्रेस मेकिं दङ सुइं टेक्नोलॉजी दं सारफेस अर्नामेन्टेशन टेक्निक्स बायदि जोंहा बेहाय ITI कर्स दङ जायनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेहाय क्लास 8ल' पास जानाय जानांगौ बोसोरसेनि थाखाय नोंथांमोननि बे कर्सआ दा बिनिफ्राय जोंहा दङ बेहाय टेक्निशियान स्मार्ट सिटी टेक्निशियान स्मार्ट हेल्थ केयार बिनि थाखायबो जोंहा ITI दङ जायनि थाखाय बोसोरसेल' जोंहा बे कर्सआ मेट्रिक पास जानायानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो दा बिनिफ्राय आरोबाव जोंहा बिथिं दंबावोसो नै गोबां दंबावोसो नोंथांमोना नायबानो जाबाय CNG मेसिन टेक्निशियान मेकानिक इलेक्ट्रिक भेहिकलनि थाखायबो ITI दङ बोसोरनै बिनि कर्सआ इन्डास्ट्रियेल रबटिक एन्ड डिजिटेल मेनुफेक्चारिं टेक्निशियान बोसोरसे बिनि कर्सआ आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स प्रोग्रामिं एसिस्टेन्ट बोसोरसे बिनि थाखाय जायनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया मेट्रिक पास जानाय जानांगौ सेमिकन्डाक्टर टेक्निशियान दा बेयो नोंथांमोननि थाखाय फैदों बोसोरसेनि थाखाय बे कर्सआ बेनिफ्राय जोबोद मोनसे गोनां बे कर्स होननानै बेखौ बुंनो नांगोन सेमिकन्डाक्टर टेक्निशियाना जोंनि नैबे आसामावबो सेमिकन्डाक्टरनि जोंहा प्लान खालामफैदों बे थाथाया नोंथांमोना बेखौ मिथिखागौ दा बेफोराव नोंथांमोना जब मोननायनि गोबां चान्सआ फैगोन हायार सेकेन्डारि पास जानाय जानांगौ नोंथांमोननिया बेयो साइन्स स्ट्रिमाव लानाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय जोंहा बेहाय दं एडिक्टिभ मेनुफेक्चारिं टेक्निशियान 3D प्रिन्टिं बिनि थाखायबो जोंहा बोसोरसेनि जायनि थाखाय नोंथांमोननि फरायनो मेट्रिक पास जानायजों लोगोसेनो भकेसनेल नोंथांमोननियाव साबजेक्ट थानाय जानांगोन साइन्स मेथामेटिक्स दा बिनिफ्राय ड्रन टेक्निशियाननि थाखाय नोंथांमोननि थाखाय फैदों मेट्रिक पास जानाया नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन 6 मान्थसनि थाखाय बियो दा बेयो जाहैबाय जोंहा बे कर्सफोरनि नामा दा नोंथांमोना बबेखौ लानो सानदों गावबागावनि गोसोबादि नोंथांमोना लादो जेराव नोंथाङा इन्टारेस्टेड दङ बेहाय नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय एप्लाइनि लिंकखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनजोबदों एप्लाइ खालामखांनायनि उनाव खाथिनि गभर्नमेन्ट ITI आव नोंथांमोना थांनानै डकुमेन्ट्सखौ भेरिफिकेसन खालामना लाहैबानो जाबाय बिनि उनाव नोंनि नामा मेरिट लिस्टआव फैदोंना फैयाखै फार्स्ट मेरिट लिस्टआव फैयाबाबो सेकेन्ड मेरिट लिस्टआव फैगोन थार्ड मेरिट लिस्टआव फैनो हागौ फोर्थ मेरिट लिस्ट 7, 8 बिसिम गाहाम जोंहा मेरिट लिस्टआ ओंखारो दा बेनिखायनो फैगोनखौ आसाखौ लाखाबानो जाबाय बयबो एप्लाइ खालाम क्लास 8 पास जानाय नोंथांमोननि थाखायबो दङ बेखौ नुखाबाय मेट्रिक पास जानाय हायार सेकेन्डारि पास जानाय डिग्री फरायनाय नोंथांमोना गासैबो हाजोबो
बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय निस्सय दायो नोंथांमोना मिथिना मोनजोब्बाय जानांगौ एप्लाइ अनलाइननि लिंकखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय बैसोआ बेसेबां नांगौ होनोबा 14 बोसोरनिल' 14 बोसोरनिल' गाहायनि जानाङा 14 बोसोरनि गोजौनियानो गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामनाय आपार लिमिट एजनि लिमिट बेहाय जोंहा होआखै नोङो 50 बोसोरनिबाबो एप्लाइ खालामनो हागोन 60 बोसोरनिबाबो हागोन नोङो 40 35 गासिबो बोसोर बैसोनिया नोंथांमोना एप्लाइ खालामजोबनो हायो दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दानिया नोंथांमोना गासिबो अनलाइन एप्लाइ खालामना लादो एप्लाइ खालामखांनायनि उनाव गभर्नमेन्टनि खाथिनि ITI आव नोंथांमोना थांनानै डकुमेन्टस भेरिफिकेसनखौ खालामना लाहैबानो जाबाय बिनि उनावसो मेरिट लिस्टआ ओंखारना फैगोन नङाबा नोंथांमोना एप्लाइ खालामबाबो अनलाइन एप्लाइ खालामबाबो जुदि खाथिनि गभर्नमेन्टनि ITI आव थांनानै डकुमेन्टस भेरिफिकेसनखौ खालामना लाहैयाबा नोंनि नामा बेनिफिशियेल मेरिट लिस्टआव फैनाय नङा दा बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों